अह नोंखौ खनसे फोरोंबावनांगौ जाखो बहाबा थांनो ओंखारबा उनथिना गाबज्रिनानै सरि बिग्राय दिनै जा गाबज्रिबाय उनाव आरो गाबज्रिथारला बेखौनो बुङो अखा हाखानानै खावथे हमनाय बिग्राय दिनै अफिसखौ एसे थाब फोजोबनानै फैखा मानो सरि डार्लिं थारला बावनासो दं आं बुंनाय नोंनो मा लाबोनो जेबो नाङा नोंनि अननायजों बुंफबनाय गोसोखौल' लाबोफिन माय डियारेस्ट स्वीट हार्ट आं देगारसिं बुंदों What bloody? I will kill you. I will shoot you. बिग्राय साहब गुदुङा दानो बरफ बादि गुसु जागोन फना मोजाङै खोमायाव होनानै खोनासं देरथुम फिसा नों स्टार्ट खालाम फिसा नों स्टार्ट खालाम Please, Daddy, आंखौ लांफैदो Daddy, नङाब्ला देगारसिङा नों स्टार्ट खालाम फिसा नों स्टार्ट खालाम आं जेरैबाबो रैखा खालामगोन फिसा आं जेरैबाबो रैखा खालामगोन मा असाव जानानै जाहामनायल' हाया सोमहांबाय नङा होमबा देगारसिं आंनि फिसाखौ जेबो दाखालाम देगारसिं आंनि फिसाखौ जेबो दाखालाम नोंनो मा नांगौ देगारसिं आं होनो राजि देगारसिं आं होनो राजि नोंनो बेसेबां नांगौ आं होनो राजि गावहा फैबाय गैया दाबो सफैयाखै मानो एथ' गोबाव जाखो सिमां दिनै आं गोसोखौ बोरैबा खोमसिसो मोनथारदों र' आं फन खालामनि हेलौ पुलिस स्टेसन बिग्रे बाबुनि न'निफ्राय बुंदां गैया माय गड आच्छा नों थाथ'दो आं बेखौ दानो नागिरनानै लाबोगोन Daddy, आंखौ रैखा खालामदो देगारसिं आंनि फिसाखौ जेबो दाखालाम नोंनो मा नांगौ हरगोन आङो जेसेबां नांगौ नों सालाखौ मोजां मोननो लुबैदोंबा नोंनि पिस्तला गोख्रै गारहर जाबार गोख्रै गारहर Daddy, आंखौ रैखा खालाम मा बेबो नोंनि सिख्लासो
Gereka. Bikai. नोंनि जिउनि देरसिन सुथुरखौ सिनायबाय नङा होमबा? देगारसिं आं दिनै माइ खालामदों नों खालामाखै नाथाय नोंनि बिनानाव खालामदों मिथिबाय दाहब्रा देगारसिं आंखौ गोख्रै हगार आं रावनि माइ खालामाखै हगारनो जम राजानि आखायाव गोग्लैनानै बहा बारग'नो देगारसिं नों आंखौ बिदि खालामनो हाया देगारसिं नों आंखौ बिदि खालामनो हाया नों थैमोनलांगोन देगारसिं बिग्राय नोंखौ सोर बेबादि खालामखो बिग्राय नोंखौ सोर बेबादि खालामखो बिग्राय बुंनाय बुं नोंखौ सोर बेबादि खालामखो बिग्राय बुंनायसाय बुंनाय स्वामी नोंनि आद्रा गालांनाय खामानिखौ आं दिनै मावफुंनो नोंनि मासिखौ लाबाय गोहो हर स्वामी दिनै जाय सुथुरनि आखायाव अनजालि बिबोनांनि बासि आरो नों मोदाया अबिथिरा जिउ गोमानांदों बे समाजनि बेरेखा देगारसिंखौ खोमसि दरसि जोलाव जोबथेनानै लिलाय रानथाब फोनथाब फोथैनो हायागौमानि आं जिरायनाय नङा स्वामी नोंल' गोजोनलांदो सिमां आंनो देगारसिंखौ नांगौ बाय हुक अर बाय क्रुक नों संनानै दिहुन आंबो जिरायनानै थायाखै मेडाम आंल' नङा मिस्रायाबो देगारसिंखौ हमनायनि ब्लुप्रिन्टखौ आं रेडि खालामखाबाय मेडाम नोंल' हायार अथ'रिटिनि पारमिसनखौ लादो अके बुं देगारसिंआ माहा दं शिब मन्दिराव निबासि नङा होनलाय नाथाय थैनाया माब्रै नंगौ बियो निबासिथार फुजारि बियो सोर जाखोमोनलाय बहाबा Hands up! Hands up! Gerak.
bulletproof? Inspector Simang. Madam, beni dengarsinga. नोंनो आंनि सनानि संसारखौ सिफायग्राया आइनि नोजोराव नों दा सासे आसामी आखुनि मार्डारार आं दा मा खालामनो आंनि मावनांगौखौ आं मावबाय आदालतआ बिनि बिसारखौ खालामथोंसै